명이 돌고 마가는 말은 세리만 칼기야 아니 돌고 라이요 나타이 나이로 타고 사소라 사소라도 안한 곳 사이 온나야 비자마디 물장은 나 저걸 늦은 거합니까 이걸 타는지 땅이야 자유의 산띠 사건에 내가의 콘나리 간난이 흔하는 거 잡아야 산띠 비반이 당나무 잡아야 나니 사과도 하는데 넌 산띠 많고 뭐장 산띠가 나오고 안 잡아도 뭐장인가 안 쓰고 광수 쓰고 광수 산채 손해보내 컴소리 내 조이뿐 하도록 개메탈 칼라보다 미소치 나다고 흑하게 미니파에 나타나는 거 미니 사제 나오면 솔라야 아니 땅이야 탕하고 잡아야 나오면 솔라제 라이네 딱 이런 거잖아 짜바이 소이티를 지금은 이만 저 산티가 이거봐 왜 조이프라 이제 김부장 잡아보고 나는 게 아니마도 셋이 같이 다 같이 지켜내 또 소차가 옥상가 가시게 말해지 기자 아무리 그러면 지라 아무리 집에 푹집을 쓴다고 여기 고을 하는데 좀 나가면 금방 이말 그냥 그걸 나보자 미야고 막하면 미야고 안 그러면 뭐 이거 카메라 만나네 기카전에 누름 소신하면 오른발이 파시랑 난 피면 나네 누르가고 순간들 날려 가만 끝놓고 다 끝나 심하면 나의 참을 나네 파시랑 나가는 사세동 판단 그럴 거 보니까 아다카면 막 하는 거야. 아프다서 안경을 입다가 시장에 보이는 거야. 나남이 연신마이 너만의 시장에 보이는 바 하필 나도 그만 나는 거야. 안 시고 기어라이. 소이지네. 시고 기어 나오고 그래. 나남이 연신마이라고. 근데 왜 나한테 시하다 카메라 칼마시 되게 나쁜 거야. 너 배는 원래 안 틀리고 막 하던데. 틀리고 막 하던데. 그니까 그야. 나 엉태하면 그니까 무슨 시커매고 죽이는 건 무슨 소문나봐. 말로 그런 거기나 이 톱시. 칼에 고호나 고호로 문화라 그냥. 땅이야 탕나무 잡아야. 세가지 산티가 있고 산티 비반 후발 빼줘프라이가 기분자 잡아오는데 말해지 기자 아미 아미 가서 두고 것이 봐 올려서 봐 러리가 내 그러면 차냐 하마 말게는 그래가면 다우신나마 갚아야 비실 소마야 돼. 생리 조이프라이다. 나타이게 요리 심하나. 사발라이는 온고라이제니. 동기들하다니 부사라. 모노스쿠만 내야 심하나 없었네 그게. 하이안한 것이다. 사물 끝나마니 카파라고. 사물 원자이가 sebab kesenangan guangnya kapal na bumbaya nih. Tangan mitai. Kesini itu kita apa kau? Mitai itu sekolah nih. Supaya itu nak kita bayar. Nih. Puri sekolah ini lagi. Kenasi, kenasi, terpesi.
जाहाबखौ मेथाइजोंसो खननानै सुबायना होबाय आङो दानिया थांनांगौ जाबाय आं फान्जामुखि बिजाबाव नायबाय थाहैनो थाखाय जाना जाखोमोनथाय मा खाफाल जाखोमबा आंनि खाफालाव बे उदिगासआव फिसाइ मोनदों ना मोना जाखोमबा दाबायदियाव फिसाइ मोनोब्ला मावै दाङै जासिगौमोन आं हाबा आं माबोरै सहायबावदों होनबा आंखौ मानो रावबो गोसोआ जाखोमबा फिसाइ मोनगौबा हर ससेयाव बेथन फाननानै धुपखाथि सावनानै सिमां नुयैखौबा सावो आं सिमांखौनो नुवा जाबाय माने धुपखाथि सावनानै सिमां नुयैखौबा सानदोंमोन नुवाखिसै आरो बेबायदि आरो दुखु दाहानि गेजेरजों ना गुरनानै थांबाय आरो दिनैफ्राय सौफैसै आरो बिदिनो आं जाबाय धोनि हागोन सिखाव आं रावखौ अननाय गैया दहाय आबासिम आंखौ अननांगोन नायनांगोन नाथाय सोरबा सना रुफा रांखावरि गोनां फैबा बे लामाजों नायगार सुथारगोन नायगार सुथार बे गाज्रिफोरनि फाव जाबाय नाथाय गारि एम्बा लानानै हाइरडआव थाइगां 10,000 लानानै सोरबा सिख्लाफ्रा आलासि जानो फैयोब्ला बबाव थांनो जाहोनानै सोङो आलासि जाहैनो होननानै बुङोब्ला आंनि गारियाव गाखो होननानै बुङो जेब्ला आंनि गारियाव गाखोयो वेस्ट बेंगल साप्लाइ बिदिनो सोलियो नङा जेब्ला वेस्ट बेंगल मोनो गथ'फ्रा गाबदों आदै बहा लांनो गाबनायखौ अननो ओंखारदोंमोन बर' फिसा होननानै रागानो होआखिसै आंखौ दानिया थांनांगौ जाबाय बै लामा दथायाव सना रुफा रांखावरि लाना फैबानो उद्धार खालामनो जै ओरै होनना थांबाय आरो रावबो खोन्थानांगौ ना आइया जेब्ला जोनोम होदों उन्दैयावनो आइया जिउ जोबनानै थांदों नाथाय नायल' जाल' बिदा फंबाय सानैल' नाथाय असे हिन्जावखौबो दिनै बेवाइफोरनि महर नुनानै आंनि असे हिन्जावखौ बुथारना लाबाय दा बेखायनो सानबाय आं जेरैबाबो सले बले कौशले खायदा खालामनानै आंनि हिन्जावखौ बुथारनानै बेवाइखौ हाबा लागोन बे न'खर संसारनि जालायबाय आरो न'खर संसारा बिदिनो दावराव जालांबाय नालाय माने गावनि हिन्जावखौ बुथारनानै बेवाइखौ हाबा लानोसैलायनो आरो दावरावआ जाजेननांगौ ना दाना फंबाया बुंबाय आदा नायल' जाल' सानैल' आइ आफा जोनोम होनाय समाव बाथौ समाय लाहोदोंमोन सत बांसा लाहोदोंमोन नों दिनै बावनानै बाजैखौ बुथारबाय आरो सैया आंखौ बाजाराव थोनहरनानै बेवाइनाव दै बिहरबाय जेला बेवाइया दै होयो खावलाय खुलुमनो नागिरो आदा नों सैया बेवाइखौ बेबायदि खालामोब्ला आदा बिदा फंबाय जेबो सोमोन्दो गैया दा सोमोन्दो गैया माने न'खरनि दावराव बेफोरजोंनो जालाङो साननो हायियाव जालाङो खायसे गोसो जानानै खालामखायो न'खर दावरावा जानो लुबैनानै जाया माने सानखानाय थाखायो बेखायनो न'खरा बायलाङो आरो बेबायदि दाना रानिया बुंबाय बै गिबियाथ' थैबाय नालाय दाना गदेया बुंबाय बेवाइफोर नों सैया आंखौ बेबायदि गोसो होनांगौ मुलुग संसारा सोर मोजां मोनो बेवाइफोर सोर मोजां मोनो बेवाइ आं बेबायदि बेवाइजों गोसो होजानांगौ आं बे न'खराव थानो हानाय नङा बेवाइफ्रा दै बिहरफ्लायो आंखौ खावलाय खुलुमनो नागिरो आं बोरै सहायनो आं सैया बेबायदि गोसो जानांगौबा आं थानो हानाय नङा दाना दुखुथिया न'खरनि आरो बुरै जालायबाय बियो हाबा नायल' जाल' फिसा बिजय सासेल' दं गारि ड्राइभार मावो आंनि फिसाया जानो लोंनो गैया दाबायदियाव जानो लोंनो दंनायमोनबा बिहामजो लायनो मोनोमोनब्ला बिहामजोनि आखाइनि ओंखाम जाना थैलांसिगौमोन आङो नाथाय खाफालाव गैया जेबो अहा नङा आं फिसा बिजयखौ दिनै थगायनांगौ जाबाय दाहालागै गारि दोननानै ओंखाम जानो फैसिगौ बियो ओंखामखौ सङालासे दोखौल' खोबना दोननांगौ जाबाय आं जेला फिसा बिजया ओंखामखौ खुरनो दोनफैयो
ओंखामखौ आं खुरनो बादों फिसा लोमजानाय मोन्दों नों खुरना जादो होननांगौ जाबाय आं जेला फिसाज्लाया ओंखामखौ खुरना जानो थांगोन ओंखामा जेला गैया जागोन होमबा बिमानाव सोंगोन मानो सङाखै आइ होनना बुङोब्ला नों मा बुरैनि संनायखौ बेसे जानो लुबैदों नोंहा मोजां दंमोन मोननाय दंब्ला लायदो फिसा होनना बुंब्लाबो जाबाय बेबायदि होनबाय आरो एसेयावनो फिसाला फैगौ आरो सना रायजोनि अजि राजानि फिसाजोखौ गोसोथोयो जानो लोंनो दंनायमोनब्ला लाबोनानै हाबा खालामफैसिगौना ड्राइभार मावनायनि रां आइनोनो जानो थोआ आं माबोरै हिनजाव लाबावनो नङा नङा अजि राजाया बुंदोंमोन बोसोरथामनि उनाव गावनि फिसाजोखौ लाफैयाब्ला आंखौ थिखना साजा होगोन होननानै नङा आं दानो थांनांगौ जाबाय आइनाव ओंखाम बिना जानानै आं अजि राजानि फिसाजोखौ लायनो थांगोन ओरै बुंबाय आरो आयै आयै ओंखामखौ संबाय नामा आयै खोनासं फिसा आं दिनै खुरनो बादों फिसा लोमजानाय मोन्दों नों खुरनानै जायो बा जोबोद मोजांनि बाथ्रा आयै नों दिनै खुरना जानो थांबाय दैफ्रा आंखौ थोनफेराखैमोन आइनो आं बिहामजो लायना होफैनो हानायमोनबा आइया बेसेबां खुसि जागौमोन आयै आं खुरनानै जागोन आयै आं खुरनानै जागोन मा ओंखामाथ' गैया आयै नों मानो ओंखामखौ सङाखै आयै नों मानो थगायखो आयै खोनासं फिसाजोखौ मा नों मा बुरिबाय फैनोसै समाव नोंहा मोजां दंना मोननाय दंबा लायदो फिसा मोजां मोननाय दंबा लायदो आयै नों मा बुंखो आयै जोबोर मोजां बाथ्रा आयै बिदिब्ला आं दानो थांगोन अजि राजानि नोगोराव थांनानै बिनि फिसाजोखौ लाबोगोन आं आयै अजि राजानि फिसाजोखौ लाबोयोब्ला गारि ड्राइभार लोगोफोरनाव रां मदद बिगोन आं रां मदद मोनोब्ला आं हाथासुनिखौ लाफैगोन आयै हाथासुनिखौ लाफैगोन आं जाहैबाय आरो गैया नालाय थांबाय अजि राजानाव थाङै थाङै अजि राजाया बुंबाय हाबा सासे ड्राइभारा आंनि फिसाजोखौ गोसोथो नाथाय बोसोरथाम खोथा हरदोंमोन आं दासिमबो फैयाखै नाथाय साननैसोनि गेजेराव फैयाब्ला बिनि सायाव थिखना साजा एसेयावनो थांबाय गाबज्रि हैबाय दंना गैया न'खराव ओरै होननानै गाबज्रि हैनायाव बियो सेमबाय दङ हाबफै अन्दराव महाराजा आं दिनै नोंथांनि फिसाजोखौ लांनोसै आं लांनानै रां गैया मालाय मा जानो आं लोगोफोरनाव रां मदद बिनानै हाथासुनिखौ लाय थां लानानै थांनो मोजाङै मोजां आरो हाबा खालामनानै फैदो जामाय दर्शनाव ओरैबायदि होनबाय Behave जिरायना दांदो आरामनो जिरायबो जायाना सियार मोनसे लायखानाय सियार मोनसे मिलायनाय नङाना मोजाङैनो मोजां लांनानै मोजां लाबोफिननांगोन हानद्रेद स्वामि गाबोन अखानायब्लानो ओंखारलांनो हासिगोन नोङो बिबार गोमो गोथां गुफुर गोथां आं गायजोबदों नाथाय दंनो दं आंना आफा शिबनि मन्दिर बे बिबारखौ खानानैनो अरायबो फुजा होयो सिबियो नायनो आंनि बिबार बागानखौ रावबो निनाय खालामालासे रावबो नायसनालासे जेबो खालामोब्ला जोबोर गोजोन जाबाय दाना अखानायै राजाफ्रा ओंखारलांसै रायजो नायनो थांबा हजों सिखिरि सिख्लाफ्रा बिसामित्रनि बागानखौ बिबारखौ दालाय दुलाय सिफायै रंजागासिनो बिसामित्रआ नायबाय सरखारि खोन्थानोसै बिसामित्रआ नायबाय गावनि बिबार दालाय बिफाङा गासिबो बायजोब्बाय रागा जोंबाय बिसामित्रआ गिलुबालु रागा जोंबाय सोर जाखो बे आंनि इसेबां बिबार बागानखौ दालायखौ सोर सिफायखो
आंनि फुजा होग्रा बिबारखौ सोरजिनाय खालामदों आं दिनै बेखौ बन्दी खालामना गालांदों बेखौ बानखाना गालांदों जायनो सिख्रि सिख्ला फैयो ना सोर फैयो बे बन्दियाव गोग्लैनो होननानै बुंबाय आरो दाना बे बान होनानै थाबोबाय दाना हरि माने थांबाय राजाया अदि राजाया थांबाय थांनानै बा बेराखौ नायै नायब्ला सिख्रि सिख्लाफ्रा गाबगासिनो दं आरो रैखा खालाम जोंखौ सोर बेबायदि खालामखो अननानै सोरबा दंबा रैखा खालामनायाव दाना राजाया बुंबाय नै सानफ्रोमबो सोरबा खैफोदाव गोग्लैयो बे खैफोदखौ रैखा खालामनांगोन नङा महाराजा बेखौ रैखा खालामोब्ला बिनि हरखाब जागोन खैफोद जानो हागौ नङा सानफ्रोमबो बेखौ रैखा खालामनांगोन बे मुलुगसुमाया जानो हागौ बेखौ रैखा खालामाब्ला जोंनि सायाव गिलु फाब थागोन होननानै बुंबाय दाना एसेयावनो बुराफोरा एखेबारे रैखा खालामखांबाय सिख्रि सिख्लाफोरखौ हगारबाय जेला हगारो होमबा सिख्रि सिख्लाफ्रा आखाइ खबै मिनि थांबाय हरिचन्द्र राजा नों गिलुआव खैफोद जोरैसिगोन नों गिलुआव खैफोद जासिगोन जोंखौ सामिफ्रासो खादोंमोन जोंखौ नों हगारबाय राजा खैफोदा नोंनाव जासिगोन होननानै बेखौ बुंबाय आरो जेब्ला राजाया गोमोनानै उफाय गैला रायजो सिमाखौनाया गोथां बिदि जाबाय आरो जेला न'आव थाङो होमबा हजों रानियावबो हर गेजेरावनो दाउ गेसेरबाय नालाय रानिया माबा मोनसे खैफोद जासिगोन माबा जाहैबाय होननानै जि सानबाय आरो गोसोआव राजायाबो थांबाय थांनानै राजायाबो थांबाय थांनानै रानिनो खोन्थाहैबाय खोन्थाहैनायाव ओरैबायदि जाबाय दाना मा जाबावनांगौ होननानै बुंबाय आरो दाना बिदि खोन्थाहैनायाव हाब खोन्थाहैला राजाया गाबबाय रानि माबा खैफोद जासिगोन रानि सात्रहाय खैफोदाव जाना फैबाय स्वामी मा जाखो होननानै बुंबाय राजाया बुंबाय रानि गिलुबालु रायजो सिमा नायनो थांनाया बिबार बारियाव सिख्रि सिख्लाफ्रा बन्दी जाना दंमोन नाथाय बिसोरखौ हगारनायनि थाखाय सिख्रि सिख्लाफ्रा जोंखौ आखाइ खबै रंजाबाय थांबाय होननानै बुंबाय नाथाय गिलुबालु खैफोद होननानै बुंबाय जेबो राहा गैयैयाव बेनिफ्राय बिसामित्रआ थाङासै बिसामित्रआ थांनानै मा खालामबाय महाराजा नोंथ' गिलुबालु खैफोद मावबाय नों बे खैफोदखौ दाना मारै सुफुङो नोङो बेखौ होननानै बुंबाय आरो दाना बे खैफोदखौ सुफुंनो थाखाय बेनि बिजों माखासे ससेल' खोन्थानोसै दे ससेल' खोन्थालायदिनि सार दाना बिसामित्रआ थांनानै बुंबाय महाराजा नोंथ' गिलुबालु खैफोद मावबोबाय बे खैफोदनिफ्राय नों मा रेहाय मोनो बुं आंनि बिबार बारियाव बन्दी खालामना दोननाय सिख्रि सिख्लाफोरखौ मानो हगारखो होननानै बुंबाय नोंगौ सानफ्रो आं हगारनांबाय बे हगारनायनि दायनि थाखाय नों मा बियो बेखौनो आं हरसिगोन होनना बुंबाय आरो दाना बिसामित्रआ बुंबाय नोंनि धन सम्पति सना रुपाखौ आंनो नाङा नों बे मना फिसाजों मनासेल' हरदो आंनो बुरजाखौ नाङा होननानै बुंबाय दाना मना फिसाखौ खोन्थाबाय नैबे मना फिसाजोंल' मनासे हरदो होननानै दाना राजाया बुंबाय बे मना फिसाजों नोंनोथ' बोरै थोनो आंनाव एसेबां सना रुपा धन सम्पति दं बे मना फिसाया मा बेसेबां जानो बुरै खादासे सनाखौ होफैदो होननानै रानिखौ बुंबाय आरोखि रानि खादासे होफैदो होननानै जेब्लाबो होफैयो बे मना फिसायानो बुङा आरोखि बुङा शेष पर्यन्त सम्पतिया जोब्बाय होमबाबो बुङा दाना मा राजि जायो नों दाना मा साजा नांगौ बेखौल' बुंदो होननानै बुंबाय आरो दाना बे साजायाव बुंबाय नों जा खालामो आं बेखौनो राजिसै होननानै राजाया बुंबाय आरोखि दाना बे जा साजा होयो बेखौनो मानिसिगोन होनबाय नालाय दाना राजाखौ मा बुंबाय बिसामित्रआ नोंनि फिसा पुत्रजों रानिजों आंनि मन्दिराव सिथ्ला सिबग्रा बिबार खाग्रा थोरसि सुग्रा जाहैनांगौ ओमफ्राय नों गोथैसालियाव सावगारि जानानै थाहैनांगौ होननानै बुंबाय आरो दाना बे राजाया गोथै सावगारि जानानै थाहैनांबाय आरो बिसिया आरो राजकुमारा थांनांबाय बेनि दासो बेबायदि गोथै सावगारि जानानै नोंसोरखौ मोजां दाना मन्दिराव लाबोदोंमोन फबनो सादुआ दोनहोआसै बिसामित्रआ
नोंनि फिसायनाव दम जादों नोंनि फिसायनाव लांबाय गाबै गाबै बे लांबाय लांनानै सिनायलायनो हायाखिसै फिसालाना हिन्जाव सिनायलायनो हायाखिसै दाना सावनाय समावथ' बिमा बिफानि नाम नांगौना बे नामावसो सिनायलायनाय जादों बेबायदि मोनसे नाटक दादों 3 घन्टानि बियो दा बेखौ मैया सासे मानसि दाखालि सासे मानसि लिरना हरदां फरायग्रा बिथाङा मा जादों गाव खिन्थु लिरनायखौथ' लिरनाय बायदि मोनदों आङो दा दिनै आङो एसेखिनियावनो सारमोन आरो आब'मोन आरो स्टुडेन्ट नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो हागौमानि नाजा फराय मेथाइ खननाय दामनाय देनायाव दालाजि दामनाय देनायनि मेथाइया आरो मेथाइ खननाया मेहेरगोनां बर'नि लाखियो खिन्थु जोंनि बर'आसो माखासे समाव दोनखोमानानै खोन्थानो रोङा आरो मालायना एखेबारे मालाय जाथिना बिसोर खोन्थाजोबो जोंना दोनखोमायो जोंखौनो दोनखोमाबावगोन आरो दिनै सारमोन आब'मोन दिनै नोंथांमोन लाबोनायावसो आं दिनै बेफोरबायदि स्टेजाव नुजाफैनो हादों आरो जेब्लायबो आं दंबाय थायो फोरोंलांनोबो नाजाबावगासिनो दं आं फोरोंलांबावगोनबो बेबायदि